29टा देरहासार जाबाय आरो हाग्रामाया दिनै सरकार दानो नागिरबाय। बे हिसाबै हाग्रामा सरकार दानो नागिरनायाव रायजो राजानि जथेस्थ' कन्ट्रिबिउसन दं, अबदान दं। दा नोंथांमोनखौ जों बयबो खुलुमो गोसो गोरबोजों। नोंथांमोननि जायनाखि फैला माबोरै दङ? न'आव थानानै फैलागासिनो नामा नोंथाङालाय? बोरो नोंनि गोदै गोदै रावा? हा? 17टा 20टा गाहाम देरहागोन होननाया? हाथु लाजिनो रोङा। सोर फाग्ला नोंलाय 17टा बद'लेण्ड देरहानो नोंलाय? 6टाल'सो देरहादों। 6टासो थगाय जाबायनो। थाखा खम जादों पाब्लिकआबो। ओमफ्राय बर्डआ सोरनाव थुदों? नांगोलनाव। बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ हानजाया बांसिन मासि देरहानो हानाय थाखाय मोनसे खौरां मेल। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबा बुजि मोनगोन। भिडिअखौ जोबजासे नायलां बे खौरां मेलाव मा फोसावनाय जाखो, बा प्रमद सारनि बागै बा हाग्रामा महिलारि बिथांनि बागै मा फोरमायनाय जाखो बे बिसायख'थिनि खौरां मेलाव। बिटिसिनि बिपिएफआ बांसिन देरहानायनि थाखाय मा मोनसे बाथ्रा बुंनाय जाखो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायग्रो। आरो क्लिपाव नुनाय फैलाजे बरगयारि बिथां सारखौ जे बड'लेण्ड हिर'आ बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन। नंगौ, माने बेफोर माने मा बुंबावगोन, माने इउपिपिएलनि मोनसे टीम दोङो, मोनसे बिपिएफनि टीम दोङो। बेफोरबायदिनो दा नांलाय खमलाय खालामनानै जेबो लाब गैया। देरहानाय हारिनिया थाखायो आंनि बायदिब्ला। देरहाबाय, बिपिएफआनो देरहाबाय, बा गासिबो जोङो मोजां मोनदों। बा बिपिएफआ देरहानानै 5 इयार्सनि माबा कामबेक खालामफिनदों। माबाया जोंहा हाग्रामा महिलारि बिथाङा चिफ जाफिनदों जोंनि बिटिआरआव। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांग्रो। दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो। ओमफ्राय नैबे भिडिअखौ शेयार खालामना होदो। जाय इउपिपिएलनि माबाफोर गुन्दै जाग्राफोरा एसे बोरैबा लाजि मोनदोंबो जानांगौ, नङा होनबा लोगोफोर? दा आं डाइरेक्टलि बाथ्रा बुङाखै, बेखौ आं कमेन्टफोराव नुनानै एसे भिडिअखौ बानायना होनाय जादों आरोना। दा नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोनानै ला। जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो भिडिअखौ शेयार खालाम आरो लाइक खालामदो। लाइक खालामबा बोरैबा नुयो। आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार अननानै दे। बिपिएफ देरहानायफोरा रंजा फुरथि मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। ओमफ्राय भिडिअखौ जोबजासे नायबासो बुजि मोनगोन, नायग्रोना ला। देरहासार जाबाय आरो हाग्रामाया दिनै सरकार दानो नागिरबाय। बे हिसाबै हाग्रामा सरकार दानो नागिरनायाव रायजो राजानि जथेस्थ' कन्ट्रिबिउसन दं, अबदान दं। दा नोंथांमोनखौ जों बयबो खुलुमो गोसो गोरबोजों। नोंथांमोननि जायनाखि देरहासार खालामनाय बेनि थाखाय जों रायजो राजाखौ धन्यबाद होयो। दा बेजों लोगोसे जों दिनै मिडियाफोरखौबो धन्यबाद होयो। जे मिडियाफ्रा जायनाखि इलेक्ट्रनिक मिडिया, ससियेल मिडिया, इउटिउबारफोर जेरैबायदि जोंखौ हेल्प खालामदों, बे जथेस्थ' धन्यबाद होनांगौ। दा बिथांमोना जोंनि बुंनाय बाथ्रा, रायजोनि प्रब्लेमफोरखौ रायजोनि गेजेराव जथेस्थ' बेखेवना होदों, फोलाना होदों। आरो बिथांमोनबो जुदि गैयामोनब्ला जोंनि समस्याफ्रा मिथिजानाय नङामोन आरो बे थगायसुला मानसिफ्रा रायजोखौ थगायबाय थागौमोन। बेनिखायनो नैथियाव आङो बिथां इउटिउबारफोरखौ बयखौबो आङो गोसो गोरबोजों धन्यबाद होबाय। आरो लोगोसे जायफ्रा गाज्रि इउटिउबार बिसोरखौबो जों सोंखारिनायजों लोगोसे बिथांमोनखौ जों धन्यबाद होबाय। बिथांमोना गाज्रि अपप्रचार खालामनायनि थाखाय बिथांमोना दिनै रायजो राजानि सिगाङाव बे गाज्रिया जे बिसोरनो बेखौ दिनै फुरा दिन्थिनाय जादों। दा एसे बिथांमोनखौबो जोङो धन्यबाद होयो आरो बिथांमोनखौ जों खावलायो बिथांमोना जाहाथे सोलायो आरो सैथो बाथ्राफोरखौ बिथांमोना रायजोनि गेजेराव प्रचार खालामो, जोंखौ खावलायो। दा बिनि उनाव जों दिनै माने बिपिएफआ देरहासार जानायनि थाखाय बिपिएफ हान्जाखौ धन्यबाद होयो। आरो स्पेसियेलि हाग्रामा महिलारि बिथांखौबो जों धन्यबाद, कंग्रेचुलेसन होनाय जाबाय। बिथाङा सरकार जासिगोन आरो बिथाङानो चिफ जानानै एबार बिटिसिखौ सामलायसिगोन। दा बेनिखायनो जों बिथांखौ जोंनिफ्राय कंग्रेचुलेसन जों हरनाय जाबाय। दा जों आसा खालामो बिथाङा साबसिनै मोजांसिनै एबार बिटिसिखौ सालायगोन आरो बिटिसिखौ साबना हामना गोगोम मोनसे बिटिसि बिथाङा खालामगोन, बेखौ जोङो मिजिंथियो। आरो लोगोसे जों मिजिंथियो एबार हाग्रामा महिलारिया जे जोंनि जौगानायखौ एखे गामि सिंनिफ्राय गोरिब गुन्द्रा जेराव थायो बे गोरिब गुन्द्रा थाग्रा जायगानिफ्राय जौगानायखौ लाबोनांगौ। जोंनि बे टाउन एरियाफ्राव जेराव जेराव डेभेलप जाबाय बे लासै लासै जालांगोन। जेराव जेराव गामियाव गोरिब गुन्द्रा थायो, जेराव जेबो गैया, दालां गैया, लामा गैया, जेराव स्कुल गैया, बेफोर जायगायाव
हाग्रामा नोजोर होनांगौ आरो बेखौ बानायना होनांगौ जों हाग्रामाखौ जोङो खावलायो आरो लोगोसे हाग्रामा बिथाङा जे अभारटेकिं लागोन बे अभारटेकिंआव मोजां मोजां मानसिखौ लिंहरनानै जाहाथे क'क्राझाराव खालामो बे बिथाङा बुंदों गुवाहाटियाव खालामनायनि खोथा गुवाहाटिया जोंनि जायगा नङा जोंनि जायगा बिटिसिसो बिटिसिआसो जोंनि रायजो बे जोंनि रायजोआवनो बिथाङा खालामगोन जों बेखौ आसा खालामो आरो जोङो खावलायनाय जाबाय दा वान्स एगेन रायजोफोरखौ माने धन्यबाद होनाय जाबाय नैबे इलेक्सना बिराद मोनसे सुनामि जोंनि थाखाय बिराद मोनसे ढौ बे सुनामिजों दिनै माने बुग्लाब जाजोब्बाय जाय थगायसुलाफोर जाय मिसा खोथा बुंग्रा रायजो राजाखौ फोलाग्रा थगायग्रा दिनै बिसोर सुस्रांलांजोब्बाय आरो रायजोफ्रा दिनै माखासे बाखि दंबायो बे बाखि थानाय माखासे गाज्रि मानसिफोरखौ गाज्रि नेताफोरखौ जोंहा सुस्रांजोबनांगोन बिटिसिआव मोनसे गोथार मोनसे समाज जों दानांगोन बर' जाथिखौ साबना हामना जौगानाय मोनसे जोङो लाबोनांगोन बे गाज्रि मानसिखौ जों एखे सेस जों खालामजोबनांगोन उनाव बेबायदि मानसि थाबाय थायोब्ला जोंनाव बे बिटिसिआव जेब्लाबो जों माने प्रब्लेम जों फेस खालामनो गोनां जागोन दा आगोलाव जेरोखोम जादों बिटिसि एथ' मोजां मोननाय उनाव जेरै बिटिसिखौ मावनो होआखै बे उरखावग्रा ब्रह्मनि थाखायनो जाबोदों बियो आरो बे उरखावग्रा ब्रह्मनि दैदेननायावनो एबसुआ मिसलेट जानानै दिनै गाज्रि मावबोदों बे गाज्रि मानसिफोरखौ जों अरायबो जों माने जों सुस्रांहोनांगोन दा बेखौनो आङो रायजो राजाखौ खावलायो दायथ' लाबावनांगोन आरो लोगोसे जायफ्रा रायजो राजाफ्रा भुल बुजिनानै माने बिपिएफनो भट होआखै बाहेरायाव थाबोदों बे रायजोफ्राबो बुजिनानै फैफिननांगौ फैफिननानै ज' जाफिननांगौ आरो गोथार जोंनि बे बिटिसिखौ जों माने गोथारै मोजाङै जों सामलायलांनांगौ बयबो सहाय होनांगौ जों बेखौ खावलायो आरो रायजोफ्रा जाहाथे बाराद्राय हाखु दाखु जाहाथे जाया जों धैर्य लानानै जाहाथे थायो लासै लासै जों माने खामानि मावलांनो थाखाय स्कप होयो जों बेखौ रायजो राजाखौ खावलायो दा दिनै बे थगायसुलाफ्रा बुजियाखैमोन जे रायजोफ्रा जे मोनसे बिग्रायखांनाय फैदों रायजोनि गेजेराव जे मोनसे बिद्रह फैदों बेखौ बुजियाखैमोन दा दिनै बे फाग्लि जरायाव जे हासिब लानानै जे ओंखारदों बेखौ बिसोर बुजियाखैमोन हासिबा जे मोनसे बिराद गुन बिसोर जेबो बुजियाखै बिसोरो एबसुनि आन्दलनखौ बिसोर नुफेराखै बड'फा जेब्ला आन्दलन खालामो बे आन्दलनाव बर' रायजोफ्रा आइजोफ्रा जोबथा दावहा हिसाबै हासिब लाना ओंखारदों पुलिसफोरखौ होखारदों पुलिसफोरखौसो हासिब लायनो होसोदों बे माने बै समनि आन्दलनखौ दानि बे नेताफ्रा खुनु मिथिया जेबो गियान गैया बेखायनो बिसोरो फाग्लि जराव हा सेन लादोंमोन गोरिब गुन्द्रा आइ आफा जाम्बा जाम्बिनि हा सेन लादों बे समाव फाग्लि जरानि रायजो राजाफ्रा हासिब लायनो ओंखारदों बिसोर बुजियाखैमोनब्लाबो दा दिनै बे हासिबजों बुज्राव मोनाखै अदेबानि बुज्रावनो मोननायमोनब्ला बे हासिबजों बिसोर सुवा जानानै राननानै थैगौमोन बिसोरो बर'फ्रा फोथायो हासिबजों जुदि बुनो मोनोब्ला रानो मानसिया बेमार आजार जानानै थैयो बेखायनो बर' हिन्जावफ्रा हासिबखौनो लास्ट दावहानि अस्त्र हिसाबै लायो दा थेवबो बे फाग्लि जरानि जायनाखि हासिब सिबनाय बे हासिब सिबनाय बे बारा इउपिपिएल नेताफोर एबसुनि नेताफोर बिसोर नांहैदों बे बारानो बिसोर नांहैदों बे बारजोंनो दिनै बिसोर सुनामि बायदि दिनै बुलाब जादों गोग्लैदों बिसोर दिनै साफा बिसोर दिनै जाबाय जोब्बाय दिनै गैलिया बिसोर बुजियाखैमोन बिसोरो आरो फोजोबथारनांगोन बिसोरखौ दोननो नाङा दा आङो दिनै रायजो राजाखौ खावलायबावदों रायजोफोर जों बयबो माने गोख्रोङै गाबथारनांगोन बिटिसिखौ जों सामलायनो थाखाय हाग्रामा मोदायनि आखाइखौ जों मजबुत खालामनांगोन जोङो धैर्य लानानै जोङो खामानि मावनो सहाय होनांगोन जों बेखौ खावलायो आरो लोगोसे आं दिनै बे दिफेन बर'खौ आं साबधान होयो बे दिफेन बर'मोनहा दिनै एबसुखौ बाहायनानै बुलाय सोलाय खालामदों बिसोरो इलेक्सनावबो बिसोर बुलाय सोलाय खालामदों दादागिरि खालामदों बिसोरो गन्दगल खालामदों आरो बिसोर नङाब्ला दिनै बिटिसिआ सान्थि बायदि जालांगौमोन आदसा दा नुखाबाय जोबोद राइट बाथ्राखौनो बुंबाय बे मेलाव जि बाथ्राखौ बुंदों नंगौ दा बे प्रमद सारनि बागैबो बाथ्रा बुंदों माबा माबि बेफोरबायदि जोंहा उपेन्द्रनाथ माबाया बेफोरबायदि होखारनाय मानाय बा बुनाय माबानाय बेफोरबायदि बाथ्रा बुंदों ना प्रमद सारनि बागै दा आंहा जेबो बुंला नोंथांमोना भिडिअखौ नायजोब्बायबा मोनथिखाबाय आरो आं फुल भिडिअखौ होजोबनाय जायाखै समनि रादाब निउस चेनेलाव नोंथांमोना थांनानै नायब्लानो जाबाय फुल भिडिअखौ समनि रादाब चेनेलाव नुगोन दा आङो ससे क्लिप होनाय जाबाय भिडिअखौ नोंथांमोनानो मोनथिखाबाय नङा होनबा लोगोफोर दा बेनोसै भिडिअआ ओमफ्रायो दाथ' कामबेक फैफिनखाबाय जोंहा हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआरआव मावलांथोंसै मोजां खामानि मावलांथोंसै दा सिगां जिबायदि खामानि मावदोंमोन दा मावफिनथोंसै दा सिगां जिबायदि मावदों दा बिनिसाय आरो मोजां खामानि मावबावगोन होननानै जोङो
आसा खालामनाय थाबाय हाग्रामा बिथांखौ दा नायनोसै बिथाङा मा खामानि मावनो हायो मा खामानि देखायनो हायो जों बेखौ नायलांबाय थानोसै दा मोजांखौनो खामानि मावगोन बायदि मोनदों दा BPF खौबो गासिबो मोजांखौनो होनना बुंदों जों सिगां जेरै माबामोनि बेफोरसा जोङो हालोदाव गोलैयामोन जों दा फिन बेफोरबायदि हालोदाव गोलैयोबा सोरबा लाइमोनफोरा साख्रि मावनाय माबानाय साख्रि एपइन्टमेन्ट बेफोरबायदि दा बुंनो थाङोब्ला खामानिखौ मोजाङानो मावगोन बायदिबो मोनदों दा नायनोसै जोङो बेसे मोजां मा मावो मा मावा ना मावखागोनबो बेफोरबायदि आरोना दे जाबाय आंबो बांद्राय बुंला जोङो निउसखौ नायनानै आङो फिन आपडेट होफिनसिगोन दायो दे नेना थाबाय थाब्लानो जाबाय नोंथांमोना आरो लाइक खालामनांगौ चेनेलखौ थाबैनो 100K साबस्क्राइब खालामना होथारदो बर' हिसाबै ना दे